हेलो सना नों आंखौ बावमारनो सानबाय ने आंनिफ्राय गोजान जानो सानमारबाय ने नोंनि होनाय रादायफोरखौ आं बबे बिखाजों बावगारनो हागोन सना नोंनि अननायखौ आं माबोरै बावनो हागोन नोंथ' बुंदोंमोन मानो आं नोंखौ माब्लाबाबो नागारनानै थाङा होनना अब्ला दिनै नों आंखौ मानो आसखान्दा खालामलांखो सना आंखौ मानो हारसिं आलाय सिलाय खालामलांखो आंखौ नागारनानै गुबुननि माबोरै जानो सानखो आं बोराबना थाबा नों आंखौ आब्रा खालामनानै बुरखायफिनोमोन अनोमोन नाथाय दिनै मानो सिथिनो आंखौ रायना आंजों आब्रा खालाम आंखौ गोरोन्थि दिहुननो आंखौ बुं आंनि गोरोन्थिफोरखौ खोन्था सनालै प्लिज बिदि सिरियै थानानै आंखौ आरो दुखु दाहोसै नोंनि अनगायै आं थानो हानाय नङा सना आंखौ अनफिनदो आंखौ निमाहा होदो सना बेबारनिफ्राय शिकायतनि मौका होला सना आंखौ नुनो खोनाबा सना दुखु होला नोंखौ दुखु होला नों फैफिनदो सना आंनि जिउआव आंखौ गावनि खालामफिनदो नोंथ' बुंदोंमोन माथो सोरबा सासे लामा सोलायलाङोब्ला सासेया दिन्थिफिननांगौ होमब्ला दिनै नों मानो आंखौ हारसिं गालांखो सना मानो आंखौ आलाय सिलाय खालामलांखो आं नोंखौ गाज्रियाव मोनाखै मानि थाखाय सनालै प्लिज एसे बुजिना आं नोंनि अनगायै थानो हानाय नङा सना आंखौ अनफिनदो सनालै